पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो आखायाव लानाय जादों BTCनि इलेक्सन फैगौ इलेक्सननि गासैबो टाइम टेबल आरो डेट गासैखौबो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बाहाय। माब्ला मा जागोन बिनि थाखाय इलेक्सन कमिसन आसाम स्टेट इलेक्सन कमिसना फोसावनानै होबाय फैगौ BTCआव जानो गोनां इलेक्सननि डेट आरो गुबुन गुबुन खोथाफोरखौ नोंथांमोना फारियै बाहाय नायनो हानाय जागोन। दिनै अर्थात 11 मार्च खालि बेखौ फोसावनाय जादों। बेनिफ्राय नुनो मोन्दों फारियै नोंथांमोनहा बाहाय गावसोरनि नटिफिकेसननि सोमोन्दै लिरदों बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै फरायना लानो हानाय जागोन। बेनिफ्राय खिन्थानो आखायाव लादों नैबे नेम अफ द बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल कनस्टिटिउन्सिस बाहाय बबे समस्ति बाहाय माबे जायगायाव ST दङ बा STनि आरो गुबुनाव बबेयाव अपेन आरो बबेयाव नन STफोरनि थाखाय दङ नोंथांमोना बेखौ नुनो मोननाय जागोन। गासै 40टा दङ 40टा कनस्टिटिउन्सियाव नुनो मोन्दों बाहाय। फार्स्टआव परबटजरायाव ST गुमायाव अपेन, श्रीरामपुरा नन ST, जमदुवार ST, सराइबिल ST, कसुगाव ST, पकिराग्राम नन ST, दतमाया ST, बनरगाव ST, देबरगावन ST, बावखुंग्रि ST, सालाकाटि ST, चिरां ST, चिरांदुवार ST, काजलगावन ST, निसिमा ST, सुबाइझार ST, मानास सेरफाङा ST, बेनिफ्राय थुरिबारिया अपेन, मथनगुरियाबो अपेन। ओरैजाय 21आव दङ सालबारि ST, कक्लाबारि ST, दिहिरा अपेन, मुसलपुर ST, बागानपारा ST, दारांगाजुलि ST, बेनिफ्राय नाग्रिजुलिया नन ST, गयबारिया ST, सुख्लाय सेरफां ST, गरेस्वर ST, खैराबारिया ST, भेरगावन ST, ननै सेरफां नन ST, कालिंदुवार ST, मोदैबारि अपेन, हरिसिंगा ST, ओमफ्राय दोहोनस्रि ST, बेनिफ्राय भैरबकुन्द ST, बेनिफ्राय फासनै सेरफां नन ST, ओमफ्राय रौताया ST। बेनिफ्राय बाहाय दङ डेट आरो टाइम टेबल दङ नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय। इस्यु अफ नटिफिकेसन अफ इलेक्सना 11 मार्च दिनैनिफ्राय स्टार्टिं जालांबाय। लास्ट डेट फर फिलिं नमिनेसन होनाया लास्ट डेटआ जाहैबाय 18 मार्चआव। बेयाव 11 निफ्राय 3 PM बेसिम जागोन बेलासिनि 3टासिम। बेनिफ्राय नुनो मोन्दों सिकिउरिटिनि अफ नमिनेसन्स बाहाय दङ 19 मार्चहालागै थार्सडेआव बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव लास्ट डेट अफ द उइथड्र अफ द केन्डिडेट्स सोरबा केन्डिडेट्सआ जुदि उइथड्र खालामफिननो गोसो दंबा 21 मार्चआव बेखौ हानाय जागोन 3टासिमहालागै। बेनिफ्राय पाब्लिकेसन अफ द लिस्ट कन्टेस्टिं केन्डिडेट्स गासैबो सेलेक्सन साबमिसन खालामखांनायनि उनाव नमिनेसन खालामखांनायनि उनाव नमिनेसननि लास्ट डेट जोबनायनि उनावहाय बेखौ फोसावगोन 25 मार्चआवनो आफ्टार 3 PM निफ्राय 3टासिम उइथड्र खालामनाय थागोन नालाय 3टानि उननिफ्रावनो बेखौ फाइनाल लिस्ट फोसावनाय जागोन। बेनिफ्राय डेट अफ द पल इलेक्सना जागोन 4 एप्रिलाव सेटारडेआव। बेनिफ्राय गुबुन जाहोननि थाखाय जुदि गुबुन समस्तिफोराव जेंना जालाङोबा बेखौ गोदानै रि इलेक्सन लाफिननाय जागोन 6 एप्रिलहालागै। बेनिफ्राय रिजाल्टआ जागोन डेट अफ द काउन्टिंआ 8 एप्रिलाव 8टानिफ्रायनो साननानै बेयाव रिजाल्टखौ मोननाय जाहैगोन थाबैनो मोनथारगोन। दा बेखिनि इनफरमेसन नोंथांमोननि थाखाय दिनै बेनोमोन। बेवहाय गुबुन गावसोरनि सिगनेटरि बिथांमोनफोर दङ बेखौ गाहायै नोंथांमोना लास्टआव नुनो मोन्दों आसाम स्टेट इलेक्सन कमिसननि दिसपुरनिफ्राय फोसावनानै होनाय। दा बेखिनिमोन गुबुन खौरां बिजोङावबो नोंथांमोना नुनो मोन्दों जानो हागौ दिनै नाथाय नुवाखैबा आंनि चेनेलावबो नेचारेल पाब्लिकेसनावबो नोंथांमोना नुनो मोननाय जाबाय। एसेनोसै गोजोन्थों।